खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं साजिद बसुमतारी। बारग' एक्स-NDFB ट्रेनिं ग्रुपनि गोबां गोख्रों सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव जगदान। आरो लोगोसे BPF दोलोनि गोबां गोख्रों सोद्रोमाफोराबो लोब लोब UPPL दोलोआव जगदान। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। गोबां एक्स-NDFB ट्रेनिं ग्रुपनि गोबां गोख्रों दैदेनगिरिफोरजों लोगोसे BPF दोलोनि गोबां गोख्रों सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव जगदान जाफैदों। UPPL दोलोनि मिरु लाइमोन गांखंनि रांगिरि फुकन लाहारिनि नुजाथिनायाव एक्स-NDFB ट्रेनिं ग्रुपनि गोबां गोख्रों सोद्रोमाफोरजों लोगोसे BPF दोलोनि गोबां गोख्रों सोद्रोमाफोरा प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै लोब लोब जगदान जाफैयो। बे जगदान जानाय हाबाफारियाव गासै 10निबो बांसिन एक्स-NDFB ट्रेनिं ग्रुपनि गोबां गोख्रों सोद्रोमाफोरजों लोगोसे BPF दोलोनि गोबां गोख्रों सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव जगदान। खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथांमोना UPPL दोलोआव जगदान जाफैनानै मा बाथ्रा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। एक्स-NDFB डिरेन फेक्सनाव थायोमोन। बेयाव थायै थायैनो माने बिटिआर माबायाबो जानानै थांबाय, जेनेबा एकर्ड जानानै थांखांनायनि उनाव जोङो BPF दोलोखौ सापर्ट होदोंमोन। सापर्ट होयै दिनै बेसेबांबा गोबाव सापर्ट होनायावबो जोंहा केस दङ। बे केसखौ जे बिटिआर गभर्नमेन्ट सालायखांनायनि उनाव BPFजों थादोंबाबो BPFआ जोंनि जेबो मोनसेबो मोजां हाबा मावनानै होयैनि थाखाय जोङो नैबे दा जे सरकारा माने सलिदों, सरकारजों थायोबा माबा मोनसे डेभेलप जागोन बा जोंनि केस-टेसआ समाधान जालांनो हागौ खोमा, जों बेखौ साननानै जे UPPL गभर्नमेन्टजोंनो नांथाबनानै मोजां मावलांनोसै होननानै मोजां मोननानै जों बेयाव फैनाय जादों आरो। बेवहाय जोंहा गोबां सिन्ताधारा दं। बेनि उद्देश्यआव जों दिनै हरना गुनाबाबो बा बेलासि सम लानानै जोङो गोबां सिन्ताधाराजों जोङो जयेन जादों। दा खोब जोंनि दानि जे गोदान UPPL सरकारखौ दैदेननाय दा प्रमद बर' सार, बिथांनि खामानि मावनाय आरो बिथांनि माखासे आयदाफारिया दानि समाव गोबांनिफ्राय गोबां जानायाव जोंबो खोब बे समावनो जों बाहागो लानानै जाहाथे रायजो राजाफोरनि मोजां मावना होनो हागोन बेखौ जों आसा खालामदों। बिनि थाखायनो दिनै समाव जोङो जयैनो फैनानै UPPL सरकारखौ मददजों लोगोसे जोङो गोबां बायदि मैया खामानियाव हेफाजाब होनो थाखाय जों ओंखारबोनाय जादों। आरो बेजों गेजेरजों जोङो बुंनो थाङो दानि समाव जोङो नुबोदों, जोंनि मेगनजों नुदों, जोंनि ओनसोला बै समाव गोबां गाज्रि थासारियावमोन। दिनै गोबां आंनिनो गामिखौ आं होननानै लानोसै। बे समाव जोंहा दैजों बिराद माने भुगिनानै थानाय, बे समाव जोङो गोदोसोनाय बायदि गावखौनो गाव देहा सोलेर गैयैफोरबायदि जों बेराम आजारजों जों रैखा मोनै जायोमोन। दा बे समाव गोबां जोंनाव दा लासै लासैनो मोजांनिफ्राय मोजां जाबोगासिनो दङ। लामानि बेब'स्था आरो जोंनि बे दैनिखौ होबथानाय जे दानगारनाय, बेनि बेब'स्था सोलिगासिनो दङ। आरो गथ' गथायनि जे जेनेरेसननि थाखाय सोलोंथाइ लानायाव गोबां खस्थ' मोननायावबो बिथांमोना दा लासै लासैनो मोजां जाबोगासिनो दङ आरो मोजां सोलोंथाइखौ मोनलांगोन होननानै आंहा आसा दङ आरो। दा बेनिखायनो आङो दिनै UPPL सरकाराव एकदम बेगेंजों बिगुरजों नांथाबनानै खामानि मावनो आं दिनै एकदम ओंखारबोनाय जाबाय आरो। साबेसे जखम जादों नोंथांजों लोगोसे? दा जोङो बेवहाय जोंनि ओनसोलनिल' नङा, जोङो दैदेनगिरि हिसाबै जोंहा गोबां जायगानिफ्राय जों फैनाय जादों। खिन्थु बिथांमोननि फैनायनि माखासे उद्देश्य थागोन, बिथांमोनावबो गोबां सिन्ताधारा थागोन। दा बिथांमोननि सिन्ताधाराया जोंजों एखेखाय बिथांमोनाबो जेरखम आं बायदि सानदों, बिथांमोनाबो सानदों निस्सय। बिथांमोनाबो गावबा गाव ओनसोलखौ नायनो थाखाय दिनै आंजों जगाजग जानानै जोङो जयै फैनाय जादों आरो। सिगां समाव बबेबा दोलोआव थाना खामानि मावदों नामा नोंथांमोनहा? सिगाङाव थादों। आं BPFआवनो बिराद मुजुफुद खामानि मावग्रा सासे सोद्रोमामोन। नाथाय फैनानै दिनै BPFनि माखासे सिन्ताधाराखौ आङो नुबोबाय। दा BPF पार्टि हिसाबै आं BPFखौ मोजां मोनोमोन, बे निस्सय। खिन्थु गाहाय लेभेलनि दैदेनगिरिफ्रा बे समाव थिग गैया। बेनिखायनो आङो सानबाय, बे थिग गैयै हिसाबाव बे जोंनि समाजा बा जोंनि ओनसोला माब्ला डेभेलप जागोन, आं बेखौ दुखु दाहा लानानै सिन्ताधारा खालामहरदों आरो। दा बेखिनि आरो।
नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।